नोंखौलाय आखै दे इसिबां नों बे मोनसे खोथा गैया आंजों नोंखौलाय आङो नै जों बाजैमोनाव आलासि जाफैनाया नै बे बाजैया दैयाव गोजोमनानै मैसो बायदि साम' खननानै सबायजों संदों नै जोंनो जाहोनो संबाय आरो नै बावहाय दाउजों आलु दाउदै एवनाय ना एवनाय ओमफ्राय नै बाजैमोनना अमा जायो नालाय अमा दं दाउबो दं दाउदैबो दं नाबो दं नै आलासिया नैबे बाजैनि बिलोगो बे जोंनि बाजै ओमफ्राय नैबेहाय सासे बाजैनि बिजोमायजो दंब्ला फटकआव ओंखारा होननानै भिडिअ ओंखारा होननानै खारबाय बेहा खारबाय नै सासे मैथा ओंख्रि होफैनायाबो खारलांबावबाय ओंखारजानो गिनायानो नै मालाय मानसिफ्रा खथ्थ' फेमास जानो लुगैयो आरो बिसोर आरो खारखुमायो नै गोलोम बोथोरावनो जों आलासि जाफैबाय बिराद खस्थ'जों संनानै जाहोदों बेसेराफ्रा अन्थाव बाथाव आंनि आनैमोन सानै फैदों आदानि फिसाजोफोर हाबा जाहैनाय ओमफ्राय बिसोरबो फैबाय बिसोरबो माने मावदों नै दा जोंहा जाबाय जों जानोसै दे सनाफोर नायलांबाय थादो जोंनि जानायखौ नै जानोसै ओंखाम अमाखौ जाया नानिया आं अमा जाया नैबे आइ बेबो आं होजायो सावन होनोसै नै आदाया आंनि आदा सासे आदा खानु बाजै बाजै बे जोंनि बे सासे बाव बाजै मोजां ना नै बिसोरबो ओंखाम जाखाना आराम दंफां लेसु दंफांनि सायाव जिरायबाय आंहा बाहायनो नै बाहाय जिरायदो आदाया बार माबायाव औ जाखांबाय आदा दा बिदिनो ओरैनो गोबावजों खनसे आं जानो होनथारनानै फैयाखै आरोना मानसिफोरखौ खनसे मोजाङै नायस्रांनो न'नि मानसि उनावबा माला नुफिनगोन आंथ' माथो दसेनो मालाबा सिरियास जायो बेखायनो आङो बबे समाव मा जागोन साननानै बे कुसुमानिजों फन रायलायनायाव बे होनबाय आं न'आव थांनो नागिरदों आनै होनबाय होनबालाय आंबो थांफा जागौमोन नामा माजों थांगोन होनबाय आं रिक्साजों थांगोन आनै होनबाय जायगा थोयोबा होनबा थांफानोसै नामा होनबाय आङो आरो ओमफ्राय बिदिनो जायगा थोनायखाय ज' फैबाय आरोना आदायाबो टाउनाव थांदोंमोन दासो फैदों माने नै बे आंनि आदा इन्थिबिलिनि आदा खानु बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनाखै आं आदाखौ लोगो हमनो फैदों नोंबो माबा मोनसे होनहरदो नोंगौ लोगो मोनलाय गावथारसिबाय दिनै लोगो मोननानै जा फुरथिबाय आं गोसोखौ मोजां मोनबाय गोजान खालामनाय जाबाय नालाय बेखायनो बाजैयाबो फैदोंमोन नै दा माबा गुदनि मिटिं दं होननानै ओंखारलांबाय आं बाजैखौ देखायनाय जायाखिसै दा जोबनायाव थांनोसैयाव देखायगोन आं बाजैखौ नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ लोगोफोर सनाफोर नायनानै लाइक कमेन्ट हर अननानै दे सनाफोर नांला नै मालाय बारियानो ओरैबायदि हाजो बायदि माने बिराद मोजां जाखादों गय बिफाङानो जाग जाग स्टाइला गोजौ लास्टाव हाजो थिखिनाया जाबाय खान्थाल दंफां ओरै जाबाय थाइजौ दंफां बेसे मोजां नुदोंना लोगोफोर नायलाय
नै आखौ बारि मालिकआ नै बाहाय जिरायगासिनो दं बारि मालिकआ माने आंनि आदानि फिसाला आरो इन्थिबिलियाव बिसिना न'आ जों दा बावहायनो आलासिबो जाफैदों नै न'आ आरो जों जिरायदों नै बेहाय नै बे फांखानि गाहायाव जिरायगासिनो दंमोन आं नै न'आ कमप्लिट जायाखै आरो कमप्लिट जायाखै नै लुगासिनो दं आदाया गैला जोंना गोबावसै गोमानाया दा बाजै दङ ओमफ्राय नै फिसाला सासेल' फिसालाया दङ दा बिमाखौ लानानै बेयो मोजाङैनो न'खरखौ सालायलांगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थादो आं देखायलांबाय थागोन नै जों अबहाय आलासि जाफैदों नै बोरानै नै बेबो सासे आंनि आदा देरसिननि फिसाजो हाय अबेया बै हाफपेन्ट गाननाया ए बे देरसिन नङाना ए जोंना बिदाफ्रानो सासेल'सै सानै बिदा दंबायोमोन बिदा गिदिराबो गैला सोरगोआव थांखोना फातालाव थांखो मोनथिला ओमफ्राय आदा गेजेराबो गोमालांबाय दा आदा सासे दङ आदा खानु होननाय बेखौ आं दहाय देखायखांबाय आरो आदा उन्दै दङ बे टाउनावसो थायो नै दानाबा नै न'फ्रा मालाय ग्रोम ग्रोमथार ग्रोम ग्रोम जोम न'आ ग्रोम ग्रोम जोम नै थास' आथिंबो सायगासिनो दं माथो माजों जानो नागिरदों दुगैगासिनो दं दुगैनाया ओंखारगोन दा मोनजाबासो खेबोहाय जों अमाबो जाया हांसोबा हले जायो आं नै माथो गारियाबो हारसिं थाखोमा फैदों आयै गारिया थाखोमा फैबाय नै बिजामादैनि गारिनो थाखोमानानै दं आंखौ नुजानो गिदों नै जोंना आदा गिदिरनि फिसाजो बिजामादै बे न'आव फैदों जों बेरायफैबावबाय जों आलासि जाफैदोंथ' आदा भैरबनि न'आव ओमफ्राय बे बिदा देरसिननि न'आव हाबफैदोंथ' दा आदामोन गैला बाजैमोन गैला बे फिसाजो देरसिनमोन बेखौनो न'आव बिजामादै लाखिनानै बे न'आव थायो आरोना बिसोरो नायदो लोगोफोर बिजामादैया माबा मोनसे होनहरदो माबोरै दं मोजां ना अ माइ गायदोंना गायखांबाय ओमफ्राय आरो एक्सट्रा माबा मावो ए अ आं दा गारि नायनायानोमोन ना बेखौ भारा सालायो ए दे अबेथिं थाङो लाइना रिजार्भ बांसिन दतमाथिं ना औ थिगानो फनजों कन्टेक्ट खालामहरखायो खोमा लोगोफोर नायलांबाय थादो नैबे आंनि बिजौनि फिसा आरो बिजामादै नायलांबाय था नै आदा खानुनि न'आव हाबफैबाय जों नै
आदा खानुनि न'आव हाबफैबाय न'आ नै आदा खानुमोनना नै गारियाबो मालाय मोजां मोजां गोजा जोबथार नै न'फ्रा बाजै बेरायफैलायबाय नै नोंनि न'आवबो बानायदो लोंलांसै गरम बोथोराव खस्थ' होफैबाय मा जाबाय आदानि न'खौ देखायबाय दे आदा नै जा गोथाव साहा बानायनानै लाबोबाय जोंनि बाजैया नै बाहायबो माया बिस्कुट माबा बिस्कुट मोनलाय बे नामखौनो बावलायलांबाय हाबा बाजैया माइसि मोजां साहा बानायखो ओइ बाजैया बाया मोजोमा मिटिङाव थांबाय गुदनि मिटिङाव फैनानै गरम गरम साहा बानायफैबावबाय लोंनोसैहाय लोगोफोर दिं टिकि टिकि दै सनाफोर नै लोगोफोर जों थांनोसै आदानि न'निफ्राय नैबे जोंनि आदा खानु बारे बारे खोन्थाबाय आं आदा खानु होननानै बै सासेया आंनि आदा भैरबनि हिनजाव बाजै माबा मैसो बायदि बियो दैयाव हाबनानै साम' खननो हायो ना हमनो हायो बाजैया मैसोसोनो मोदोमा मैसोनो ओमफ्राय मैसोनि खोथा नङा माने दैयाव गोजोमनानै साम' खनो ना हमो बे बाजैया ओमफ्राय नैबे बाजैया आदा खानुनि हिनजाव बाजै सुन्दरि बे थांनोसै दे सनाफोर लोखिफोरजों आदा बाजैनि न'निफ्राय गोजोनथोंसै नायलांबाय था दा दसे उनाव आरो आं दस्रा देखायबावनो हागौ खोमा हायोना हाया नायनोसै नै लोगोफोर जों दा आलासि जानायनिफ्राय गिदिंबोफिनबाय दा जों न'थिंजाय थांगासिनो दङ लोगोफोर गोजोनथोंसै आंखौ जोबजासे भिडिअ नायनायनि थाखाय गोजोनथों थेंक इउ